हामबाय जत मीडिया रंगनो ते सारि कहम तिनि जों 18th August चिनि प्रिपेरेटरी खानानि प्रोग्राम नबगै नायना फाइमानि और आगरतला टाउन हॉल नरक साइमानो आनि ककचारमा बाय ते चिनि विभिन्न आर्टिस्ट अनि ककचारमा बाय जे जों खाना महाराजा वीर विक्रम मानिक किशोर बहादुरनि 116th बर्थ एनिवर्सरी न पालना थांतंगो नखायं कंट्रीब्यूटर प्राइवेट लिमिटेड नि डायरेक्टर टे फाउंडर माने बिसिंतै आं दरनो को जतन फाइ गदल फाइनेन बागै ओ प्रोग्राम बेलेखन हामबाय टाइम केसे सर टाइम 3टा नि सिमि चेंनाय प्रोग्राम तंनाय कल्चरल प्रोग्राम तंनाय लेट इवनिंग गते चिनि इंडिजिनस फूड स्टॉल रो थेबा तंगो चिनि गोबांमा चिनि चाथाय नंथाय रो तंनाय आमर नरक साथिमनो ते प्रोग्राम गोबांमा आर्टिस्ट दङ बर परफॉर्म खालायनाय बरनि परफॉर्म न सारिक साल केसां जारबो नरक चिनि महाराजा वीर विक्रम न बरम रुई इन मेमोरी ऑफ हिम जों खाना सारिक न फालायनाय हामबाय।